तामुलपुर दखरा एबसुनि जोबथा सनाति मायथाइ फोरबो फालिथाय आरो खुंगा 30 बोसोरसालिया जुथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसाफोरनि जोबथा सनाति मायथाइ फोरबो फालिथाय आरो खुंगा 30 बोसोरसालिया जुथुमाखौ 27, 28 आरो 29 डिसेम्बर खालाराव सानथामनि हाबाफारिजों मुंख्लं फोथार पद्म आनन्दआव जागायबाय। हाबाफारि बायदियै फुंनि समनिफ्रायनो गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, गेलेमु थावनि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारिजों जागायजेनबाय। तामुलपुर दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय दालाय आफाद एबसु आरो फरायसालिमाफोरनि गेजेराव भलिबल बादायलायनाय, काबादि बादायलायनाय, थुनलाइयारि आयदायाव खन्थाइ लिरनाय, खन्थाइ आवरायनाय, हरखाब बिबुंथि, बाथ्रा दान्थे बिदान्थे बादायलायनाय, मेथाइ रोजाबनाय बायदिखौ जागायो। इं 1972 मायथाइयावनो गायसन जानाय तामुलपुर दखरा एबसुआ बर' माहारिनि सोलोंथाइ बिथिं, आबादारि बिथिं, समाजारि बिथिं आयदायाव गोख्रों खामानि मावबोनानै 50 बोसोराव आगान होफैबाय। जायनि थाखाय जोबथा सनाति मायथाइ फोरबोखौ खुंगासिनो दं। दखरा एबसुनि बे सनाति मायथाइनि बिदायाव तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि अजित बर'आ साफ्रोमबो रायजो राजाफोरखौनो लैहोर लैहोर बाहागो लानो खावलायहरदों। आं तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। मानोना दिनै बे आनन्द पद्मानन्द बे जायगायाव बे जायगायाव माने मा खालामदों, तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाति मायथाइनि जोबथा फोरबो आरो बेजों लोगोसे 35थि जे जथुम्मा, बे जथुम्माखौ बेयाव खुंदों आरो बेयाव जोबोद मेहेरगोनां जादों दिनै गिबि सान। आरो बेवहाय दिनै बायदि बायदि खेला गेलेनाय बादायलायनायजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनायखौबो दिनै बिथांमोना खुंफुंदों आरो बे थुनलाइयारि बादायलायनायनि बेखेवगिरि महरै आंखौ लिंनानै लाबोदोंमोन। दा बे हिसाबै आङो थुनलाइयारि बादायलायनायखौ दिनै बेखेवनानै होबाय आरो बे बेखेवना होनायाव जा फरायसा फरायसुलिफ्रा बेवहाय बाहागो लादों बिथांमोनखौ आं नुदों जे जोबोद गोसो गुदुं आरो गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लादों, गावबा गावनि मुंखौ बेवहाय अलरेडि होदों आरो गोबां फरायसा फरायसुलिफ्रा फैबाय थादों होनना बुंदों। आरो बे थुनलाइयारि बादायनायाव खन्थाइजों लोगोसे बाथ्रा दान्थेनाय, हरखाब बुंथिनाय बादायलायनाय दङ। दा ओंखायनो सोरबाफोर फरायसा फरायसुलिफ्रा एसे खाथियाव दङब्ला दाबो फैनानै बाहागो लाफैनो हागोन, मानो होनबा दासो आराम्भ जादों। दा ओंखायनो बे सनाति मायथाइनि जोबथा फोरबो फालिनाया तामुलपुर दखरा एबसुनि मोजाङै मोजां जाफुंसारथों आं बेखौ मिजिंथिदों आरो बेयो जोबोद गाजा गोमजायैनो जागोन होननानै आङो मिजिंथिदों। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा सनाति मायथाइ फोरबो फालिनाय आरो दखरा एबसुनि 35थि बोसोरसालिया जुथुमा, बेखौ जोङो सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों। जेरै बियो गिबि सान, बे गिबि सानाव जोंनि हाबाफारिफोर बायदियै गाहाय दरखं बेखेवनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन आयदाखौ जोङो बेखेवनानै लाबाय आरो दायो जोंनि जि थुनलाइयारि बादायलायनाय बे सोलिगासिनो दङ आरो गेलेमु आयदानि जि भलिबल एबा बुलुर बादायलायनाय आरो काबादि गेलेनाय बेयो सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसे खारनाय बारनाय बे हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ। लोगो लोगोनो जोङो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बर' माहारिनि जि रांखान्थि बिथिं बेखौ जौगाहोनायनि नोजोरजों आबादारिफोरखौ लानानै सावरायमेल बेयो दसे उनाव जागासिनो दङ। आइजो माहारिखौबो जोङो सांग्रां खालामनायनि नोजोरजों आइजो माहारिनि जोङो साफ्रोमबो आइजो बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। दसे उनाव बे आइजो माहारिनि जि सांग्रांथि मेल बेबो जागोन। बेनि आलासि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाथिफैखाबाय, माखासे रोंगौसा सुबुं जों बेवहाय हांख्रायदों आरो बाहागो लागिरि बिथांमोनाबो फैगासिनो दङ। दसे समनि उनावनो बे हाबाफारिया जागोन। बेखायनो आङो खावलायगोन दिनैनिफ्राय जागायनाय जे सानथामनि हाबाफारि, बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोना जाहाथे दखरा एबसुखौ जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव मदद आरो हेफाजाब होयो, बेखौ आङो दखरा आफादनि आफादगिरि हिसाबै खावलायो। गाहाय आलासि हिसाबै जोङो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफाद, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माखासे मिसनफोर दङ, थांखिफोर दङ, बे गासै थांखि आरो मावथांखिनि सायाव रायजो राजानो गुवारै फोरमायनो थाखाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जों हांख्रायदों। बेजों लोगोसे सोलोंथाइ बिथिंनि फारसे गुवारै सावरायनो थाखाय जोङो सासे मोजां प्रफेसार जों हांख्रायदों, डक्टर मदन बर'। बिथाङा जोंनि बेवहाय नुजाफैगोन।
मिजिंथिदों बेफोरनि गेजेरजों जों हाबाफारिखौ जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिदों आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों बेवहाय हांख्रायदों।